एबाराव बायह्रानिफ्राय देखायनो आङो लोगोफोर ओमफ्राय मानगोनां रायजो राजाफोर आंनि फलोवार नोंथांमोन माने सराइबिल आरोखि ना सराइबिल जायगायाव नैबे दख'ना दखान आरोखि बिराद फाग्ले ट्रिसार्ट खम गिदिर जाबायलै बे नै प्रदीप नायना हरद' अयथासार गिदिर जाबाय मानसिया सिगां बेबायदि नङामोन ओमफ्राय एसे लोङो जायो नालाय दस्रा जाबाय आरोखि नैबेलाय नैबेलाय बागुरुम्बा दख'ना दखानाव जों दिनै फैदों दै लोगोफोर नोंथांमोना सोरबा लांफैनो गोसोबा लांफैनो हागोन नै बिराद मोजां मोजां दख'ना औ खमावनो मोनो दा खमावनो मोनो नै दे बुंद' बेसेबां दामाव दङ दङ आदा औ 530 ना औ औ भिडिअ कन्टेक्ट नाम्बार होना होखादों दा दे कन्टेक्ट नाम्बार खेबसे होनसाय नाम्बारा दंखायो भिडिअ होखादों जेरै बागुरुम फेसनखौ आच्छा आच्छा दे दे सराइबिल दै रायजोफोर बियो दख'ना दखाना नोंथांमोना सोरबा मिथिया जानो हागौ आरोखि ना ओंखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थाहरनाय जाबाय मानो होननानै बुङोबा बिराद खमनि फानहरगासिनो दं आरोखि बासिगासिनो दं जोंना दखानदारा ओमफ्राय नै बागुरुम्बा नोंथांमोना औ माने भिडिअ होखांखाबाय होननानै बुंदों आरोखि ना बागुरुम्बा मा होनदों फेसन औ कर्नार नै बेवहायनो सार्च खालामबा मोननो हागोन आरोखि औ पेजआबो बेनोनो नोंथांमोना नायदो ओमफ्राय लांफैनो गोसो दंबा लांफैनो हासिगोन आरोखि औ अनलाइन अफलाइन आच्छा आच्छा औ बे नैबे बुस्थु आरोखि ना बेयो अनलाइन औ आलदा आलदा आच्छा दे ओमफ्राय नैबे गस्लाफ्रालाय बे बेसेबां दामाव फानो बेखौ 460 ना औ दे ओमफ्राय देलायग्राफोरबो दङ नै मा नांगौ लांफैनो हागोन आरोखि ओमफ्राय माखासेखौ आङो देखायनो नैबेनो आरोखि ना औ जोंबो दख'ना लांनो फैदों आरोखि ना बे जायगायावहाय एसे खम रेटआव मोनो नालाय ओंखायनो जों लांनो फैदों आरोखि दख'नाखौ एबाराव बायह्रानिफ्राय देखायनो आङो लोगोफोर ओमफ्राय मानगोनां रायजो राजाफोर आंनि फलोवार नोंथांमोन माने सराइबिल आरोखि ना सराइबिल जायगायाव नैबे दख'ना दखान आरोखि बिराद बरिया फानो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सराइबिल जायगा जोङो एसे देखायनो मोजाङै नैबेलाय दै नै बेवहाय बेबायदिनो डिजाइन खालामजोबनानै दंखायो आरोखि ना मा दामनिखौ लायो नोंथांमोननि खोथा माने खम दामनिबो मोनगोन बारा दामनिबो मोनगोन आरोखि नैबेलाय दा होमबा लोगोफोर दै भिडिअखौ नोंथांमोना नुयोबा दख'ना सोरबा बायनो गोसो दंबा नोंथांमोना लांफैनो हागोन दा आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बे जायगायावहाय दख'ना एसे खम रेटआव फानो होननानै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायहरनाय जाबाय आरोखि दा आङो होमबा भिडिअखौ बारा गोलाव खालामला लोगोफोर आरो उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन थेंक इउ गोजोन्थों